लोगोसे ओमफ्राय दा लोगोसे आङो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोरना दा नैबेयावहाय कलेजखौहाय ओमफ्राय मोनसे फ्लाइअभार जानो थांगासिनो दङ दा बे जायोब्लानो जोबोद मोजां जागोन ओमफ्राय लोगोसे नैबेनो आरोना दा नोंथांमोना नायनानै ला बेबायदिनो नै दा बेवहाय बेजों लोगोसे बे सि दखाना नैबेनो बेवहाय खाथियावहाय हटेल दङ ओमफ्राय मोनसे ओइयाव हनै दा नोंथां दखाना नैबेनो आरो दख'ना दखान जोंनि बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस दा जोबोद मोजां दा बेवहायनो बेखौ बिथांमोना रायजो राजाफोरनो शेयार खालामनो थाखाय बे आंखौहाय लिंहरनाय जादों आरो दा 9 माससो जिरायनानै थाथ'बायमोन नैबे आब'नि मोनसे दख'ना दखान ओमफ्राय दा लोगोसे बे न'खौ सिफायनानै गोदान न' बानायदों आरोना दा अरिजिनेल बानायबाय सिगाङाव ओरैनो थिं देथाबनायमोन ओमफ्राय दा अरिजिनेल बानायबाय बिनि गेजेरावहाय 9 माससो आब'नि दखाना गेप्स थानाय जादोंमोन ओमफ्राय दा दिनैनिफ्राय खुलिफिननाय जाबाय दा बेवहाय गोबां गावनि ना बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस दख'नाफोरखौ मोननो हागोन दा जोंनि बे सापागुरि एरिया ना सापागुरियावनो नैबे दखाना दा बे दखानखौहाय एसे सिगांनिफ्राय खुलिफिननाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन बर' हारि जोंनि रायजो राजा नोंथांमोन जुदि नोंथांमोना बर'नि ड्रेस दख'ना साद्रि ब्लाउस एबा आर'नाइफोर नांगौब्ला नैबे आब'नि दखानाव फैनानै दा लाफैफिननो हासिगोन फै अब्ला जोङो आब'मोननिफ्राय मिथिनानै लानि बेवहायनो खामोन आगोलनिफ्रायनो होखादों गोबावसै 5 बोसोरसो जाबाय आरो ओमफ्राय गेजेरावहाय न'खौ सिफायनानै कनस्ट्राक्सन खालामदों नालाय थाथ'नाय जादों आरो 9 माससो 9 माससो माने थाथ'नाय जाबाय माने सिगाङावहाय न'आ बेबायदि नङामोन आरो ने बेबायदि नङामोन आस्सा सिफायनायखाय थाथ'नाय जादों आरो ना ओमफ्राय दा बानायबाय दा गोदान खुलिफिनबाय आरो मानसिफ्रा मिथिजोबा जानो मिथिजोबा ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनि नैबे दखाननि थाखाय जेनेबा जोंनि बर' आइजोफोर रायजो राजा नोंसिम मा खावलायनो गोसो जायो जोंना बे माबा क'क्राझार इउनिभारसिटिनि खाथियावनो ना सोरबा माबाफोर नांगौबा लांफैनो हागोन आरो मा दख'ना नांगौ लकेल दख'ना गामसा आर'नाइ गासैखौबो मोनगोन आरो ओरैनो दासान्दि मा दख'ना सोलिनानै दङ दाथ' फुजा सिजोन नालाय दाथ' फेन्सि बिदिनो सेट दख'ना साद्रि गोनां पाट बेफोरो सोलिदों आरो दा बांसिन ओरैनोहाय जेनेबा मेसिननि दख'ना दा गाव आखाइजों दानाय दख'नाबो मोनो दा मोनो लकेल दख'ना मोनो ओमफ्राय दा बेसेबांसिम दामनि जेनेबा बेवहाय दोननाय जादों बेवहाय माने लकेलफ्राथ' नोङो दख'ना नायै दख'ना बा नों आगर गुबैफ्रा एसे आलादा जायो आगर गुबैयाव आगर थानायफ्रा एसे आलादा जायो आरो दामफोरा बिदन दं ओमफ्राय जिङाव आगर गेजेराव आगर आलादा आलादा दाम जायो आरो गासिबो ओरैनो जास्ट सिम्पोलैहाय जेनेबा हाइस्ट बेसेबांसो दामनि दख'नाफोर सोनाय जादों बेवहाय दा बांद्राय दामनि सोखाखै बिदिनो 5,000 5,000नि दं माने सोयोबाथ' बहुद दाम गोसानिबो दङ ने सोनाय जाथ'वाखै आरो सोगोन लासैनो सोगोन दासो गोदान नालाय गोदान बायदि जाबाय गोदान बायदि जाथ'बाय माने न'फ्रा सिगाङावहाय बेबायदि फाखानि नङामोन आरो नायदो दा फुरा एयार कन्डिसन आरोना नै फ्रात बेफोरबायदि नङामोन दा सिख्लानि नैबे दखाना सिगाङावहाय माने फिसासोमोन आरो जास्ट टेम्परारि माने थिंनि दोथाबनाय दा बेखौ सिमफायनानै फुरा बिल्डिं होबाय आरो नै नायनो हागोन ओमफ्राय दख'नाफ्रा नै बेवहाय सारि दोनबायनो बिराद मोजां ट्रेस आरोना दा रायजो राजानिसिम जे आब'आ खावलायदों जे सोरबाफोर जुदि नांगौब्ला नैबे सापागुरि ना फ्लाइअभार बानायगासिनो दङ खाथियाव आरो खाथियाव हटेल दङ ओरैबो दा गांजिमा हटेल दङ ओमफ्राय ओरैजायबो मा होनो बेखौ आर'नाइ हटेल दा बेफोरबायदि हटेल खाथियावनो दंखायो आरो दा बिनि गेजेरावहाय नैबे आब'मोननि दख'ना दखान ना बयबो मोननो हागोन दा बहुद मोजां आङो दा बेखौहाय बिराद मोजां हामजादों नै दख'नाफ्रा बिराद मोजां दा बेयावनो दोनजोबखादों नै ओमफ्राय दा लोगोसे बयबो जेन फैलायनानै जे आब'नि दखानावहाय लाफैनो हागोन एबा गोसो बायदि नायनानै लांनो हागोन आरो मेसिननि नांगौ ना आखाइजों दानायनि नांगौ ना मा नांगौ गामसा मोननो हागोन आर'नाइ मोननो हागोन ब्लाउस मोननो हागोन माने फ्रायानो गासैबो ड्रेसखौ मोननो हागोन आरो ओमफ्राय दा लोगोसे आब'आ मा गामिनि बेखौहाय एसे जोंनि सापागुरिनिनो सिगनेट खाथिनि सिगनेटखौ मिथिखागौ दां सिगनेट खाथियावनो जोंना
ओमफ्राय ओरैनो आब'नि नामखौ मा होनो आंनि नामा कल्पना नार्जारि कल्पना नार्जारि ना आब'निसिमबो गोजोननाय थाबाय ओमफ्राय लोगोसे बेजों लोगोसे आब'नियावनो थायो सिस्टार दङ होननाय ओमफ्राय दा आङो सिस्टारनावबो मिथिनानै लागोन दा दिनैहाय मिनिनो ओंखारदों आरोना थारमाने मिनिनो ओंखारदों माने बुंफेराबा मिनिनोबो ओंखारनाय जायो बुंथ'नो हानाय नंला सिस्टारा मिनिनो ओंखारनाय जाहैबाय आरोना जे बारेस भिडिअखौ जे नोंथांमोना हाजासे शेयार खालामनायना लोगोसे नोंथांमोना जुदि दिनैसो गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव अब्ला आङो दिनैनि बे भिडिअखौ असेयावनो दोनथ'नाय जासिगोन जय बर' हारि